फिफा मा खालामनानै दोनजोबखो? मा खालामनाय जादों बियो? हा, लोमजानायानो मोनाबाथाय लोमजाफिनो, ओमफ्राय सानावबाथाय लोमजाया आरोना, मोदोमा बिदिनो मिडियाम थायो। मोनबाय बरिया ग्रेभि दोनबाय एसेनो नै। सुइटार गानहोबाय आङो नै। एबार गोजां गाबाय दा, गोजां गाबाय। खुलुमबाय गासैखौबो, आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। दायो मरनिं टाइम लोगोफोर, दखानाव दंफैयो आङो। ओमफ्राय बोरायजों नानिजों बाजाराव थांदों आरोना। होनबा ओंख्रि गैया, आङो ओंख्रि माबाफोर लाबोदो, ओमफ्राय बानलुबो गैया नालाय आंहा, बेखायनो लाबोदो होननानै थिनहरबाय आङो। आं थाङासै, थांनांगौ दंमोन आङो, बेलासिफ्राव थांनोसै आरोना। बहुदथा खामानि दङ, मार्केटाव थाङैयानो गोबाव जाबाय आङो। नायनोसै दाहायफोर जुदि थांनाय जायोबा थांनोसै आरो जुदि थांनाय जायाबा गाबोनफोर थांनोसै आरोना, मा जायो। स' दायो जेब्ला ब्लगखौ स्टार्ट खालामबाय, ओमफ्रायो दिनै आं नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो नायनोसै आरोना लोगोफोर। स' दाबो भिडिअ आपलड होनो मोनाखै आंहा। ओमफ्रायो दाखालिबो आङो भिडिअ आपलड होनो मोनासै, मानो होनब्ला हरै थांनानैहाय मा होनबावनो आरोना। स' बिदिब्ला नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम, नायनो दाबावदे लोगोफोर। बिराद सान्दुं गोसा जादोंना, गरम होदों दिनै बांसिनानो। सनालि मोना मार्केटनिफ्राय फैबाय। मा मा लाबोखो सनालि मार्केटनिफ्राय? बेदर, बानलु। बेदर बानलु समपाप्रि जानो नागिरदों सनालिनो आदा, आं आदा। एसेल'। गोथाव समपाप्रिया बेयो, जोंनाव गैया। बे आंखालमोननि दखानावसो बायनानैसो जादों जोङो, जानो लुबैनानै। गोथाव नंगौना नङा सनालि? गोथाव नंगौना नङा? मामिखौ लाबोफानो थिननांगौ ना, माया जा बुरजा लाबोदोंमोन सेमोन आंहाबो, माने जा गोथाव जायोना बेयो, एलाइसि थेलाइसि माबा फ्लेभार दंना, बिराद गोथाव जायो। मरनिं जेबो जायाखै आङो, थांनानै ओंखाम ओंख्रि संहैनोसै। बोराया मोनसे फिसा खामानि दं, थांब्रबनांगौ, बे फैबाथाय थांसै आङो। बिराद टेस्टि दा, गोथाव। थाइबा पेकेट बेयो, ओमफ्रायो मोननै पेकेटमोन, नानिजों आंजों मोनसेखौ जाबाय जों, ओमफ्राय बेखौ बिदानो दोनबाय बोराया दा जाथोंसै। खुदै गजोबबाय आंना माथो। जानो लुबैनानै बाब्रे बाब्रे खुदै गजोबबावबाय जाहैदों। दहायनो खुरखुरि हारसिं जाखांबाय बियो। अ सकससो जाबावदों 10 थाखानि। आरो दा आंजों समपाप्रि मोनजाबावदों, गारदो डास्टबिनाव सनालि जानायनि। दादा फैबा थांसै दे, न'आव ओंखाम ओंख्रि संहैनोसै। सङाखै जेबो, जेबो जायाखै ओमफ्राय मरनिंआव। मामिखौ बुरजा लाबोनो। सफैबाय, थांनोसै दायो जोङो। दा सनालि जाबाय दा, मनाखौ बे गिदिरखौ लांलालै आङो, बेखौ लानोसै आं नै। लानोसै। ओइ नों लानो हाया, आं लागोन र'। न'आव फैबाय जोङो दायो, माने ओंखाम ओंख्रि संहैनोसै आरोना लोगोफोर। ओंखाम उखैनायबो मोनबाय, ओमफ्राय उन्दुनोबो ओंखारदों, सान्दुं गोसाना बिरादनो बालुलु माबे नायलाय गोजौआव। सानाव सानना दा, ओमफ्राय नानियाबो लोमजायाखै गैया गगा, ओमफ्राय मोनाबाथाय लोमजाखाङो आरोना बियो। आरो नायनि नङालै, लोमजानाय गैया, बे गगासो। दायो थांनोसै, संहैनोसै जल्दिनो, ओमफ्राय जानानै बोरायनोबो लाना फैनोसै आरोना। फिफा मा खालामनानै दोनजोबखो? मा खालामनाय जादों बियो? हा, एकदम फैजासिगोन आरो नै, गेलेग्राखौनो गारना दोनजोब्बाय रागायानो। लाइनानो दिनै मा जादोंथाय बुंनो हाला आरोना लोगोफोर, थांलाय फैलाय थांलाय फैलायनो। आं मैगं थाइगं सुना लाजोब्बाय, ओंखाम मोनबायबो, ओमफ्राय माने ओंख्रि सुनायावनो ओंखामखौ फोमोननानै लाबाय आं। दायो बेदर एवनो नागिरदों, बोराया बेदर लाबोदों एसेनो, बेखौनो एवनोसै आरोना। मजासे नायलांबाय थादो लोगोफोर। साराया मावोहाय, बालायलाङो। एवना लागोन, साराया मावगोन। बेदरखौ एवगासिनो दं आङो, ओमफ्राय नै बेखौहाय जहल संगोन आं, आलुजों। आयो जहल संनो होनो मोनबायसो नै। मा जहल सनालि बै वानखौ लाबोसाय नायनि, संनायानो संजोब्बाय, मोनबायसो, जाजासिगोनसो। ओरैनो संख्रि बानलु लगायनानैसो जानो मोजां जाबाय बियो। माबे मेंग' बायदि जाबायना? हरलाय बेखौ नायनि। मेंग' बायदि। बे गोमोन ना गोथां? ए नैबेहा गोथां, नैबेखौ ओंख्रि जानोसै। बेखौ मेंग' बायदि जानोसै। बेखौ जानोसै लगायनानै। बे मा खुमब्रा बायदि जाखो? खुमब्रा बायदि नङा। हा? खुमब्रा बायदि नङा। माथो बेलाय? बेखौ बियो माबे? मेंग' मेंग' बायदि नङालै। जाजायोदा मैगंजोंनो? जाजागोन दा जागोन। मैगंसो बियो। लोमजादोंसो सनालिया, जानला मानला जाहोजाया बेनो, मोनजाबावासो बेहा। मैगंसो। सानफ्रामबो मोना मोनायाव लोमजायो, मुलिसो जाबाय थायो। मैयाबो मुलि जानांदों, दाखालिबो मुलि जादों। ओमफ्राय सानावबा हले लोमजानाया गैया, खालि बे गगाल'। बाबि ओइ, मोनानियाव मुलिखौ जोंहानि जादों। जादोंना बेदरा, मस्ला मस्लि हालदै होबाय आरोना आङो। नै लोगोफोर, मोनबाय बरियासो, ग्रेभि दोनबाय एसेनो। नै जानोसै एबार टेस्टिनो। दायो मोनखांबाय आरोना लोगोफोरजों, नानिजों आंजों जाग्रोबाय, ओमफ्राय बोरायनो सोनानै लांसै। मा रेक्सु, रेक्सुआबो जानो लुगैबाय नामा? जोङो जाना लाग्रोबाय लोगोफोर। टाइमाबो माला माला थाङो, माला माला जायो बुंनो थाङा। ओमफ्राय दिनै लाइनाबो मा जादोंथाय, थांलाय फैलाय थांलाय फैलायनो। दा बर्थमान दंथ'यो। दहाय जखन आं फैयो दखाननिफ्राय ओंखाम ओंख्रि संनो, माइरं सुनो, लाइनानो गैया, थांना होलायबाय। ओमफ्राय जखन आं माइरं सुखाङो होमबासो फैना होलायबाय। मा होनबावनो आरोना, थांलाय फैलाय थांलाय फैलाय जाबाय थादों, मानोथाय मिथिया। ओमफ्राय बिदि गरम गरमबाथाय जानो बोरैबा मोनो, जानोसै उफाय गैया आरोना लोगोफोर। आयु, थाम्फै अरखोना माखासे सान्थिं बारसैनो। जाना लाग्रोसै लोगोफोर। बिदिबा ओंखाम जादो दे सनाल दे। आयु, गरमथारलै, जागोन र' लोगोफोर, एफा गरमखौ आं बालायलाङा। दखानाव सफैफिनबाय आरोना लोगोफोर आङो। ओमफ्राय भिडिअ खालामबोनो हायासै, आखाइया बोरैबा थफ्ला। ओमफ्राय नानिबो फैफादोंमोन, जिहेथु जोंनाव थायो बे नानिजों जों ज' ओंखारबोबाय आरोना। बे न'आव थांसिगोन होननायखाय क्लासाव फैदोंमोन नालाय, बेनि थाखायनो। स' लोगोफोर, दायो बोराय ओंखाम जागासिनो। ओमफ्राय नानिया गान दामदोंमोन जि मोजांनो, लायनानै थांना होबाय उफारजोंहाय। ओमफ्राय बक्सआ जोंना सार्ज होग्रा गाज्रि जादोंना, नै गान दामगासिनो दं दा, कपिराइटसो फैगोन, बारा होजाया। दखाननिफ्राय ओंखारबोबाय आङो नै। ओमफ्राय ओरैबायदि सान्दुं गोसा बुंनांला। बै सिगारेट लायनां, सिगारेट होफैग्रायानो मैयाबो दाख्लैबो फैयाखै। दायो बै दखानावसो लायनोसै आं र' लोगोफोर। दखान मोनफैथारबाय आं, बिराद सान्दुं गोसा, थाबायनो बादोंमोन, फैथारबाय आं होमबाबो। फुरा गान दामदों नै, बेनिफ्रायनो बेखायनो मिउट खालामना र' नोंसोरनो देखायनो आं। बिब' जायोना, जा खेलायो आरोना। सिगारेट लायनानै फैखांबाय आङो लोगोफोर। दायो फैनानैहाय जिरायफैथ'बाय, ओमफ्राय दा दसे थानानै न'आव थांफिनगोन आङो। हा माने साननै जाबाय आरोना सिगारेट होफैग्राया होफैयाखै, बेनि थाखायनो बे दखानाव लायनांगौ बायध'था जादों। मैयाबो लायनांबाय, दिनैबो लायनांबाय, उफाय गैया। ओमफ्राय माने बे होफैबा खमसिन मोनो, बेयाव एसे बारा लायो आरोना। हा फाथै हानाय गैला, फाथै हाना लाना। खर'सो सानाय मोनजोब्बाय, माबा बोरैबानो। फाथै हायै हायै ओरै गोजा जाजोब्बाय। जा बार बारदों, जा बार बारदों दा दिनै बुंनांला। गरम होमबाबो बार जि मोजां बारदों दोहो दोहोनो। मबाइल नायगासिनो नानिया बिदानि मबाइलखौ लानानै। हाना लागोन र' लोगोफोर आङो जल्दि जल्दि। दायो बेलासिबाय लोगोफोर, टाइमाबो 4:37 जाबाय आरोना। ओमफ्राय नानिया दसे उन्दुदोंमोन, सिखारफिनबाय। गोजांदों, सुइटार गाननो, सुइटार गाननो, गानो दा गोजाङाखै। नै बायदि सुइटार गानो। गोजांदों बियो बाय गोजांदों दा। होमबालाय माथो गोजाङाखै होनखो जाम्बि। सुइटार गानहोनां लोमजानायानो मोनाबाथाय लोमजाफिनो, ओमफ्राय सानावबाथाय लोमजाया आरोना। मोदोमा बिदिनो मिडियाम थायो, ओमफ्राय मोनाबाथाय दुंफिनो, गरम जायो। मा होनबावनो। ओमफ्राय दिनै बिदायाबो गैया दायो, मानो होनब्ला गारि सालायसो थांदों दिनै सासे बेवाइजों आरोना। स' लोगोफोर, सुइटार गानहोनानै लानि। सुइटार गानहोबाय आङो नै। एबार गोजांगाबाय दा, गोजांगाबाय। दिनफ्राबो एसे गुसु जाहांबायना, ओमफ्राय देहाबो मोजां नङा, बेनि थाखायनो गानहोबाय दा। गोजां गाबाय, गोजां मानि सायाव गोजाङाबाबो सिङाव गोस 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 गोजाङोना, बेबायदि जादों। उन्दै मानसिना मोजाङै खोन्थाजोबनो हाया। थाब थांनोसै एसे थाबनो। बिदाया खयथायाव सफैयो, गारि लांदों नालाय, बुंनो हाया आरोना। दा फैग्रोथोंसै गावबो, थाब थांनोसै आरो। आंबो मानि सानफ्रामबो मेगन मोदै आरो ओरै थांलाय फैलाय बिराद मेङोना, बिराद खस्थ' जायो आरोना। स' माथो देखायबावनो, बेनोसै। बेलासिबाय आरोना लोगोफोर, दाखोर सावदों। आङोथ' गारा दाना, बै डास्टबिनावसो जमा गारो आं। बे डास्टबिना बुंबाथाय गारनानै नङाबा सावनानै होयो। दाखोरखौ आङो बेयाव जमा दोना आरोना मालाबाबो। सिगांथ' बिसोर दोनजोबोमोन गासिबो। जखननिफ्राय आं फैदों, आं डाइरेक्ट होनदों आरोना, माने बेयाव माबा होखायो नालाय, बाल्थिं होखायो नालाय, बासटेननिफ्राय बेयाव होखानाय दंमोन। ओमफ्राय बेखौ होनबाय आरोना आंनि फंबायखौहाय, जोंनि खाथिनिखौहाय, बे बाल्थिं गिदिरखौ बेयाव दोनना हो, जाहाथे बेयाव बयबो गारो होननानै। ओमफ्राय आं फैनायनिफ्राय बिसोरबो मालाबाबो जमा दोनला आरोना। आंखौ नुबायना, आं थिखोनानै बाल्थिङाव दोनजोबो। ओमफ्राय मोनायाव गारहैयो, आंबो गारहैयो, बेबो गारहैयो। आं आरो एखमबा सावलाङोबो गारहैनो बानानै। ओमफ्राय सावबाबो आं लेथ्रा खालामा दै, थिखोनानै गारलांफिनजोबो आङो। ओमफ्राय होनो आरोना, नों फैनायनिफ्राय साफासिन जादों बेयावहाय स्टेनाव होननानै बुङो आरो बिसोरो। स' लोगोफोर, एनिवे नायनोसै आं दा माबाफोर सेयार खालामनो हायोबा खालामसै, खालामनो हायाबाथ' बुंनो हाला आरोना। लोगोफोर, दायो दसे थाथ दोनथ'नोसै आङो भिडिअ।